हेलो आं सिमान भगबानाव भरोसा थायोब्ला मानसिया जेब्लाबो सुखु आनन्दयै थानो हायो। बेबादिनो मोनसे घटना जे सासे गथ'आ सानफ्रोमबो न'आव बुङोमोन जे आं भगबानजों लोगो हमगोन, आंखौ भगबानजों लोगो हमो, आं भगबानजों लान्च जागोन। माने स्कुलाव थांनोसैबा लान्च बक्स हरो नालाय, दाना बिमाया बुंबाय दे मालाबा लोगो मोनगोन। बेनिफ्राय बिसिनि न'खराव माने सब समय धोरोम मानिनानै सोलिग्रा न'खर नालाय, बे गथ'नावबो बे मोनसे भगबाननि खोथा साननाया स्वाभाबिक फैखागोन। दाना बिमाया सानदों जे जोंनो लोगो मोनाखै भगबानखौ, बेखौ माबोरै भगबानजों लोगो हमहोनो हागोन बेखौ सानदों। बेनिफ्राय दाना थेवबो बुंबाय। दाना गथ'आ सानलांदों दिनै आं स्कुल गनानै भगबानखौ नागिरगोन। दाना बिदिनो स्कुल गबाय, स्कुल गनानै बे भगबानखौ नागिरनो थांबाय। टाउननि एसे बाहेरायाव ओंखारलांबाय। बे मोनसे दै सेर, दै बोहैलांनाय खाथियाव सहैबाय। तखन बेवहाय सासे बोरायखौ जिरायनानै थानाय नुदों। बोराया एकदम माने देहाया दुरबल। बेनिफ्राय बियो थांनानै बाबा आं नोंजों जिरायनो फैदों, नोंजों आङो लान्च जागोन दिनै जाबाय। बाबायाबो साननैसो ओंखाम जेबो मोनजाखायाखैमोन। दाना बियो बाबानो गावनि स्कुल बेगनिफ्राय दिरुननानै बाबानो जाहोबाय। ओमफ्राय बाबाखौ आरो जानो थिनबावबाय। बाबायाबो बुंबाय नोंबो जादो, गथ'आबो जाबाय। दाना सानैजों बिराद आनन्दयै रायलायबाय बिसोरो। रायलायना दाना गथ'आ 5थासोआवसो बे बाबाखौ लोगो मोनखादों, स्कुल गनानैसो नागिरदोंमोन नालाय। दाना गथ'आ बाबाखौ बुंबाय आंथ' न'आव थांनांसिगोन, नङाबा न'आव आंखौ नागिरनानै टेनसन जागोन। दाना बाबाया बुंबाय नों थांदो। दाना बियो ओंखारलांबाय। थिग उनथिं बाबाखौ नाहरो, बाबाया मिनिस्लु जानानै गथ'निजों नाहरो, आशिर्बाद हरो। थिग गथ'आ थांगासिनो, न'आव ओरै बिमाया गाबगासिनो, न'खराव मानसिफ्रा जेनेबा गथ'खौ नेगासिनो बा गथ'खौ नागिरगासिनो। दाना गथ'आ मिनि थांगासिनो न'आव। ओमफ्राय जेला गथ'खौ मिनि थांनाय नुयो, सोंबाय मानसिफ्रा हाब मा एसे फुरथि होननानै। आं दिनै भगबानखौ लोगो मोनदों जाबाय आरोखि, बेजों आं लान्च जानानै फैबाय जाबाय, आं दासो फैदों बेजों रायलायनानै जाबाय आरोखि। दाना आं बिराद मोजां मोनदों दे भगबानखौ लोगो मोननानै, बोरायबाय भगबाना जादों आरोखि बियो, बाबाया बोरायबाय होनदों। बेनिफ्राय थिग गथ'आ न'आव सफैनाय नालाय, बिमाया गोबाबाय, गथ'खौ गोबानानै आनन्द जाफिनबाय। बिमाया, फिसालाया फैफिनबाय नालाय। दाना थिग बोरायाबो बे सहराव साननै आगोलल' फैदोंमोन। फैनानै बियो साननै रावनिफ्रायबो जेबो जाग्रा मोनजानो हायाखैमोन। बे बोराया जेबो बिदि अबस्था गैखाया। दाना बे दिनाव बियो मोनजादों बे गथ'निफ्राय। दाना बे गामियाव थांफिनबाय। गामियाव थांनानै बे बिराद फुरथि थांबाय बेबो। तखन गामिनि मानसिफ्रा सोंबाय हाब बाबा मा इसेबां फुरथि? आङो दिनै भगबानखौ लोगो मोनबोदों जाबाय सहराव। भगबाना आंजों उन्दैनि रुपाव माने दर्शन होदों आंजों बियो फैदों, आंजों ज' थाफादों, आंनो जाग्रा लाबोदों, बेबायदि बुंबाय आरोखि। दा नायदो, भगबाना जेब्लाबो जोंजों खाथियावनो दङ। आरो भगबाना मोनफ्रोम रुपावनो भगबाना दङ। जोंनि नायनाय, जोंनि सिन्ता, जोंनि भरसा बिस्सासासो भगबानखौ माने मोनदांनो हाया। जोङो जुदि भरसा खालामोबा, बिस्सास खालामोबा भगबानखौ जों ओरैनो मोनदांनो हायो। आरो भगबाना गावनि बै रुपथाराव जे दर्शन होयो बे नङा, भगबाना सब रुपावनो थायो। दा बे रुप, जे रुपाव बिथाङा नोंखौ मोनदांहोनो नागिरो, बेखौ मोनदांनानै लानो रोंनायासो बे जोंनि खामानि। दा ओंखायनो जोङो इसोरखौ, भगबानखौ सब समय मानिनानै इसोरनाव भरसा खालामनानै सोलिनांगौ। होमब्ला जोङो इसोरखौ, भगबानखौ जेब्लाबो मोनदांनो हायो। मानोना इसोरा, भगबाना जोंजों जेब्लाबो थायो। एसेनोसै, गोजोन्थों।